सिख्ला जोबसो दा सेस जानायसै साइज नुलाय बावखायो दा साथा हमदो बानायसो साथा ओमफ्राय नै वाटार रिसोर्स दिस इज दा स्पेशल वाटार अखा होगासिनो दे साथा खिन्थु नै दिस इज स्पेशल वाटार ना केन्द्रेक रब्रा सेन्देल गानहो धोद मा सेन्देल गानहो आरो नोंलाय नै र' केन्द्रिक्स टेंग्रिस सिब्रब्र' मोखांखौ लानानै फैलायबायलाय हाग्रायावहाय दानिसो बेरायहैनो हाग्रायाव मा मोनो मा मोना मैगंसो नागिरनो फैदोंलै जिब जुनार नङा जिब जुनारनि फारसे जों अनग्रासो जाबाय दाना गोदो जिब जुनार मादि माथो गैला माथो जोबखागोन दिनैहाय जेरैखि जायाब्लाबो मैथा अमा जाबोदोंनो मालाय जोंना बेदरा माबासो एम्बुसो एम्बु ओमफ्राय खांख्राइ बाथोन मारि बुबाय जोंना दिनैहाय गोगोमनो सोमदोनालाय हो जाब्रेनानै उदै साब्रांलायदोंनो बिना आनारस लांनांगोन दिनैहाय हा आनारस मोना दिनै औ बायनानैब्लाबो लाङो रा आनारसखौ बायाबा बहाथो मोननो हाग्रामालाय मा हाग्रा गेजेरावब्लाबो आनारस बायनासो जाबावखानांगौ गोथावाबा गोथावखा हाब हा हाग्राया जोंना बेनोसै माथो खालामबावनाय गावबा गाव गय बागानाव हाबफैदों ओमफ्राय दिंखियाबो लाना थांनायसै माखासे लेवाराबा हले गैया गैथारा बिराद खमथार लेवारा गायसनबावदों बेफोरबायदि आरोखि ओरैबायदि दंबावखायो बैजोंबो गायबावनांगौ दङ फुरा होख्लाबजोबगोन बेखौ फुरा बै गय गिदिर दंना बेसिम हेक्टरजोंसो खोथा बहुद थैदों नालाय बिदि बिराद बुरजा दं साब्रै नङा साथामजों आरोखि नैबे हाग्रा दानस्रायनानै फैगोन बोसोराव गायनोसै बेखौ दानस्रायनांगौ बैयाव थाइजौ गायनानै होदों जों माखासे ओमफ्राय बैजों गया देरबाय दङ देरनानै दङ ओमफ्राय बै न'खौ लुजोबनोनो हायाखै ओमफ्राय नैबेखौ गायसननांगौ नैबेजों गायसननांगौ ओमफ्राय बै थाइजौ गायसननांगौ दङ बिराद बुरजा दंथारो गायसननांगौआनो बिराद बुरजा दं गायसननांगौआ जेला फिथाइ मोनगोन अब्लासो जाहैगोन उफाय गैया सोरथो नायनाय गावबा गाव मावनानै लायाबा थांनाय बारावबोथ' फेरेंगाजों होसोजानो नागिरलायबावदों फेरेंगाया माइ गायनानै आगोर मोनाखै मिस्टार फेरेंगा बाबुआ दा माथो गोगोमथार अमा सिथारग्रा नामा अमा सिथारग्रासो नामा गोगोमथार ओमफ्राय नोंसोरना खुन्थियालाय माथो गोजाननिफ्राय खबल' मावना हरनो हाखायो माथो मा बिखायावल' हाबहैखागोन मानसिफोरा खिन्थु बिराद साइज गोजा दे साइजआबो ओमफ्राय ओरैबायदि साइजखा एखे लेभेलनि गोजा मोदोमफ्राबो आयु सासेबो फिसाबो गैया गिदिरबो गैया ये दाबुंसोरा दाखालि उनखौल' खेबबायना आंबो आरो खनसे होबावनोसै आं खेबनाया नै नोंसोरखौ बे साइज गोजा मानसि बेखौ नायब्लाथाय आरो गुबुनखौ नायनांला साइजबो साइजखा ओमफ्राय नैबे सासेल'नो मोदोम फिसा फाथो सेरनाफोर बायदि सानैबो एखे गोजानो हौरै सेरनाबो दा
सासेयानो ओरैहाय मोखां खोन्थाजोबखादोंसै मानसिफोरा एखे साइज गोजादै सासेबो मोदोम फिसा गैया गासैबो मोदोमा गिदिर गिदिर जोबथार दिनैबा गय गायग्राफोरनि मोखां खोन्थाजोबनायसै आं सासेबो बारग'ला ना मा सिख्ला जोबसो दा सिख्ला जोबसै नै गय गायग्राफ्रा औ गासैबो साइज नुलायबावखायो दा सान्दुङा ओरैहाय माबाना उल्था थानाय मोनबाथ' मोजां नुबावगौमोन आरो खनसे खोन्थाबावनोसै गायखांजोबगोन दा दिनै